Hai लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आरो सोरबाफोर गोदान आंनि भिडिअखौ नायसनबायदोंब्ला अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनैहाय आङो गामियावसो दंफैयो आरोना नायलाय गोरलैफ्रा आंखौ माबायदि देलाय होजोबबाय केमेरा खेबनानै गावसोरखौ माबा हगारनांगौ जाहैदों बेनि थाखायनो नायलाय जि मिन्थाव मिन्थाव देलाय होयो दुगैनोसै लोगोफोर सोरांनायनि 8टा जाबायना खर' लोबनो लादां नै दुगैनो हागौबाय नै आंहा दुगैखांबाय नायलाय थाइब्रै हानदों लांबाय हनै मानसिनाव गारथोनसै थाबथाबायसो ओंखारबोदो जाबाय नायलाय खुनसेयानो थांफाखादों एफा गोलाव दिरुं खाबाय बायो टय नायनो बुथां माथां नुखाबाय नै राजा फुजा होनो गय हानो गैला नायग्राफ्रा दे मावद' बेवाय मा बुस्थु बियो माबा मा खोस्लिथां माथां नुखाबाय गबाय नै दैया थालिर बिलाइ लायसै नै आं थांबाय थाला अमा दङ दुगैखांबाय आं जि आराम ओंखायनो थांबाय थाला आङो बाजैखौसो खाहोबाय बिफां लायदों होनदों बे ओइ राजा ओइ जानोबा न नै नै बायदि नै नै ओरै फैलाय आयौ नुहुरहांगौ जायामोन ओरै फै माबा फिथाइ खानोनो सुमफ्राम फिथाइ नामा गोजांबायलै दुगैखांनानै स्र' लोंदोंना लोङाखै लोंनो नागिरदों साहा लोंबाय मोखां सुवाखैदां गावहा सुदों माथो नै बेरजोबलायबाय क्रिम फुनद' बे थाङा साहा लोंहैसै लोंग्रोदो होमबा दे आं लोङा नाव गायसननो नागिरदों लोगोफोर नैबेथिंजाय फारसेथिंजाय खुन्थिया गायनो हाखर जावबाय आरोना नै बेवाया जावबाय दङ दा नैबे खुन्थियाखौ गायनोसै दानिया आङो बाल्थिङाव दै लाबाय आरोना नियम बायदियै ओरैजाय खुन्थियाखौ सुनांगौनो आङो सुनानै होबाय आरोना खुन्थियावबो नोंसो फोनांगोन दै सान्थि मोनलाय आरो बै खुन्थिया गिदिराव मोनथाम बेबाव फोनजायो मोनथाम फोन ज' फोनगोन नोङो आरो थिंख्लियाव मोनथाम थिंख्लियाव मोनथाम जायखिया मोनथामल' थुनानै दोनसै Facebook burukhana makabra. Udah bisa sana lagi sana. Itu ursina. Bawa siapa? Siapa? Itu bukan lupa lagi di dalam ini. Lepas lanjut lagi. Sini dulu. Itu apa sih? Ya,
गोजानाव थांबावनो गोनां जाखो ना? दहाय सोंदोंमोन ना हरखागोन मानो मालायनो मावहैनांगौ जानो बुजिनो रोंथारालै ओइ नांगोन दानिया आङो हा होनोसै आरोना खुन्थिया गायजेननायाव जायगा लायै जायगा अनेक नियम थायो नालायथो कपालजोंसो होग्रोनांगौ जाहैबाय आरोना आं आखाइजों होनो नागिरदोंमोन नाथाय जायानो खाफालजोंसो खेबथाम नारनानै फबनांगौ जाहैबाय आरोना आरो बोरायबो गैया नालायथो आंनो बानायनांगौ जाबाय आरोना बे हाबाफारिखौ आंनो लानांबाय उफाय गैया माथो खालामनो ना लोगोफोर दानिया आङो फबनानै लानोसै आरोना जेनेबा बिमाया भाग मोनासैहाय लेट जाबाय गारिया थांहागोन ना हाया बिसिमा जथेस्थ' माबायदि नुदों आंखौ मोजां नुदोंना मोजां नुदों बे खुलो खुलो आरो देलाय देलाय नै आं खुलुमनाया खथ' साइज नुदोंना बिथाङा बारा सनानि दैबो लोंबावोसो नै जोंना बाबाया आंबो बिफाया नै सनानि दै लुबाय लावदुमथ' माराम बानायना देरखोनानै लावदुमथ' न'आव खारबोनो ओरै नोंसोर जेबो लिरनो रोङा ना टाउननि मानसि नोङो सोरांबानो बाव खुलुमफै खनसे दा खुन्थिया गायनाय हाबाफारिया जोब्बाय आरोना गायनानै दोनखांबाय लासैनो लुलांसै माब्रै हायो नायलांसै नायलाय बेवा एसे नै जोंना बेवाया बेनो गायसनना होबाय आरोना ना बेवाय ना माबा बुंहरो लोगोफोरखौ दे माबाफोर बुंनोबा मोनसे बुंदो दे माबायदि मोनदों बिराद लाजियो बेवाय अमा गोजानो सेस लाइन लाइन माब्रै गोजा दङ गोन्दा गोन्दी आंनि आदि हरनायमोन बियो एसे देरहांबायानो बेबो नायलाय आंखौ गोरलैफ्रा मासे मोजां साजायदों बिबारजों जै फैबाथाय खानायल' दाङो आरोना बिमायं फिसा आरोना बियो आंनि बिजावजालिनि फिसाजो ओमफ्राय सासेया बिजादैनि बिजानैनि फिसाजो आरोना सानैजों एकदम जावजा रोखोमखा आरो बिसोरो देलायहोनायल'खा नायलाय नायलाय आंखौ देलाय होनो मोननानै जोबोद खुसि सानैबो जा अन्थाव बाथावखा आरोना बिसोरो सानैबो जावजा बायदि नुखायोना नायलाय आयै खानायखौनो दलर दोनखाया ओरैबायदि दलरखौनो थानो मोनखाया जै फैबाथाय नायलाय मासे मोजां खालामदों बिबारजोंनो बिबार खानाय माबा खालामजोब्बाय नै खानायफोरखौ आरो लायबावबाय हनै बहा बहा लायो मिन्थिमोन आरोना दलर दोनखाया आरो ओरैबायदि खालामो आयै
अन्थाव बाथावथार गोरलैफ्रा गालांनो बागुलायो आरोना बिसोरखौ खेवदों आं हालाहाय आं बेसे गोबाव थाबावनांगौ जाखो बिदिजों आं खालामला ओरै फैनानैबो सिन्दुरासो सोरबा गोथां जाफेरो मालाबा जाबाय नायनो बारा नोंसोरो देलायहोखांनानै दल थादो जोबोद मोजां मोनो आरोना इसोरो देलायहोनो नायलाय अन्थाव बाथावनो भिडिअ'आबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय देलायगोफोर बाय बाय